खुलुमबाय বুলি ক'বলৈ আমাক এজন আৰ্টিষ্ট দিয়ক। भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेब बरायना लाबोबाय। आं दिनै मोनसे मोजांथार एबा गोनांथार आपडेट लाना फैदों। बे आपडेटआ मे मासनि 25 तारिखनि बिथां गेदेरमा रुंसारि फैलाव बसुमतारीनि दसा एबा दहाखालि जोंहा बेहरबारि आउटपस्टनि बिथां फैलाव बसुमतारीनि टीमनि बिथां आसामिसनि सानैसोआ फैलाव बसुमतारी बायदि रोंखा राखा सासे जोंनिनो फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय सासे बिदों जाहाथे बियो जोंनि बर' हारिनि बिराद मोजांथार सुबिदा। थौदो बिदिबा ना भिडिअखौ नायग्रोनोसै, बेनि उनाव सावरायगोन। আমি বসুধাক জীয়াই ৰাখিব বিচাৰোঁ তেতিয়াহ'লে বেহাৰবাৰী আউটপোষ্টত আমি বিচাৰোঁ যে এগৰাকী শিল্পী যাক আমি বেহাৰবাৰী আউটপোষ্টত এই গোটেই বড়ো সমাজক যোনে আমাক কৈ পেলাই ক'ব পাৰে বৰে বাথু, আমিও কওঁ বৰে বাথু, আমি যাক বুঢ়া বুলি মাতিছিলোঁ, সেই বৰে বাথু বা বুঢ়াৰ স্মৃতি ৰক্ষাৰ্থে আমি এগৰাকী বড়ো শিল্পীক আমি বেহাৰবাৰী আউটপোষ্টত আমি আমাৰ লগত একেলগে খোজ মিলাই আমি যাব বিচাৰিম। সেইকাৰণে আপোনালোকক অনুৰোধ জনাইছোঁ, যদি আমি পাৰোঁ অকণমান আমাক সহায় কৰিব। আমি এই সকল সমাজৰ লগত একেলগে যাবলৈ আমাক এগৰাকী বড়ো শিল্পী, এগৰাকী বড়ো কেতিয়াও এই বৰে বাথু বা আমাৰ বুঢ়াৰ কোনো সমকক্ষ হ'বই নোৱাৰে। তথাপি আমি ক'ম যে এগৰাকী শিল্পী আমি তেওঁৰ স্মৃতি ৰক্ষাৰ্থে আমি আগুৱাই নিম। আপোনালোকে আমাক সহায় কৰক, এগৰাকী শিল্পী আমাক দিয়ক, যাক আমি লৈ পেলাই আমি আকৌ আগুৱাই যাম। গতিকে আমি সেইকাৰণে কৈছোঁ যে এগৰাকী শিল্পী বা আমাক এই আপোনালোকৰ লগত সমাজৰ লগত চলিবলৈ আমাক আপোনালোকে সহায় কৰক। আমি এই ফেলা বসুমতাৰীৰ স্মৃতিত বা সোঁৱৰণত আমি এই সমাজখনকো লৈ যাবলৈ আমাক এগৰাকী শিল্পী দিয়ক। আমি আপোনালোকক কৰযোগে সহায় খুজিছোঁ, ভিক্ষা মাগিছোঁ যে আমি আনঅফিচিয়েলি দেই এইটো মই এইকাৰণে কৈছোঁ যে আমাক সহায় কৰক। रायजो राजाफोर, बे भिडिअखौ आं मैयासो नुदों हिसाबै मैया भिडिअ माने मोनदिया दे रायजो राजाफोर। अब्लाबो दिनै आं जाय सिगांनि भिडिअफोरखौ नुवाखै एबा गुबुन इउटुब चेनेलनि दारै नुवाखैबा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि थ्रुयै नोंथांमोननो देखायनो लाबोबाय। जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। थौदो बिदिबा ना फंनैसो सावरायनोसै। मानो होननानै बुङोब्ला जोंहा बर' हारिनि गेजेराव जाय बेहरबारि आउटपस्ट होननानै बुङोब्ला गोबां आसाम स्टेटनि सोमोन्दैबो गुबुन स्टेटफ्रावबो नायो एबा सिनायोना। मानो होनोब्ला जोंहा बेनि गेजेरावनो जोंनि बिथां रुंसारि फैलाव बसुमतारी बिथाङा दि सिट मोनदों एबा बेबायदि खाबु मोनदों, जाहाथे आंनिफ्राय गोबां गोग्गानायमोन। नाथाय बिथाङा दा बे बुहुमाव गैलिया। अब्लाबो बेनि जायगायाव एबा सिटआव दा बिथां बेहरबारि आउटपस्टनि चेनेलनि बिथां गेदेरमा आसामिस सारमोना जाहाथे दाखालि फैलाव बसुमतारीनि दसायाव फैनानै एबा दहायाव फैनानै बिथांमोना दि आरोबाव बेबायदि जोंनि बर' कालचार एबा आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय बेबायदि रोंखा राखा सासे सोद्रोमा एबा सुबुंखौ बिदों, जाहाथे बे जोंनि बर' हारिनि गोबां मोजां ना। मानो होनोब्ला जों बेबायदि सुबिदाखौ मोननो एबा नागिरनो गोबां उसुबिदा ना। मानो होनोब्ला बिथांमोना मोजां मोनदों जोंनि बिथां गेदेरमा रुंसारि फैलाव बसुमतारी बिथांमोना नाटक खालामनानै मोजां मोनदों। आरोबाव बिखौनो बिथांमोना फैलाव बसुमतारीया थैना थांनायनि उनाव जाहाथे आरोबाव बेबायदि माने कालचार बिथिङाव ओंखारनो हानाय एबा बेबायदि रोंखा राखा फैलाव बसुमतारी सारमोन बायदि
बेबायदि बेहरबारि आउटपस्टखौ सालायलांनो थाखाय जोंनि बर' हारिनिफ्राय सासे रोंखा राखा आर्टिस्ट एस'सिएसननिफ्राय सोद्रोमा बिदोंना, मानो होनोब्ला बेथ' गोबां गोग्गाथाव आंनि बायदिब्लाना रायजो राजाफोर। मानो होनोबा जोंहा जोंनि बर' सिनियर आर्टिस्ट एस'सिएसन एबा बर' आर्टिस्ट एस'सिएसनाव गोबां रोंखा राखा सुबुंफोर दं, जाहाथे बिथांमोना सोरबा सासेया बा बिथांमोननि बर' आर्टिस्ट एस'सिएसननिफ्राय सोरबा सासे मोनखौ सायख'नानै जाहाथे बेहरबारि आउटपस्टखौ बेबायदिनो दैदेनलांनो थाखाय सासे सोद्रोमा बिथांमोननो गथायना होयो। आंनिफ्राय बेखिनिखौनो बुंबायना रायजो राजाफोर। मानोना रायजो राजाफोर बेथ' गोबां मोजांसो, मानो होनोब्ला जों बेबायदि गुबुन मिक्सार चेनेलफोरजों सरजाबफानानै एबा लोगो जाफानानै बेबायदि चेनेल सालायलांनो एबा चेनेलाव सुबिदा मोननो थाखाय गोबां गोब्राब। बिथांमोनादि दा बिथां फैलाव बसुमतारीनि जायगायाव बिथाङा रुंसारि जानायलाय जोंनि बर' आर्टिस्ट एस'सिएसननिफ्राय सासे सोद्रोमा बिदों, जाहाथे बिथांमोना बा जोंनि बर' आर्टिस्ट एस'सिएसननि सारमोना सोरबायदि सोद्रोमाखौ बिथांमोननो लोगो जानानै बा बिथांमोनजों थाफानानै बे बेहरबारि आउटपस्टखौ दैदेनलांनो एबा सोलिलांनो हागोन, जाहाथे नोंथांमोना सायख'नानै बिथांमोननो गथायनानै होयोबा मोजां जायोना रायजो राजाफोर, ना मा बुङो ना रायजो राजाफोर। भिडिअआ गोबां गोलाव जाबाय आरो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।